खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो गोबावनि उनाव दिनै नोंथांमोननि सिगाङाव फैलायबाय लाइभ भिडिअ लानानै। गोबाव जाथारबायमोन नोंथांमोनखौ खबर लायैया आरो लाइभ भिडिअ फैयैया। दिनै आरो नै फैलायबाय, बेनिखायनो माबोरै दं नोंथांमोन गासिमोन मोजां ना साफ्रोमबो? कमेन्ट खालामदो। नोंथांमोननि अननायाव चेनेला गोदान, ओमफ्राय साबसक्राइबारफ्राबो माने 3K जाना थांगासिनो दं। आसा खालामो नोंथांमोननि अननायाव थांना थाबैनो। नोंथांमोन जोबोद मोजां नांदों, माने लासै लासैनो थांगासिनो दं। 3K खालामना होदो थाबैनो नोंथांमोन गाइसमोन, लोगोफोर साफ्रोमबो आंनि इउटुब चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा नोंथांमोन। भिडिअफोरखौ लाइक होलाबायदो, शेयार खालामलाबाय। मोजां मोजां भिडिअ होनो नाजानि आंबो नोंथांमोननि सिगाङाव। आङो माने न'आवनो दंबाय थायो नालाय, बेनिखायनो भिडिअफ्रा जानला माला फैबाय थायो। मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोनो हायाखैब्लाबो सापर्ट मददखौ मोनलांबाय थादों। नाजालाङि नोंथांमोननि सापर्टखौ मोनलांबाय थागोन आसा खालामो। थ' नोंथांमोन साबसक्राइब खालामनानै ला गोदानब्ला। कमेन्ट खालामदो, सापर्ट खालामदो नोंथांमोन। नोंथांमोननि मदद सापर्टखौ मोनलांबाय थागोन होननानै आंबो एकदम भिडिअ बानायलाबाय थायो जानला मालाब्लाबो। कमेन्ट खालामदो। दाखालि आंनियाव माने खावब्ला सेन्टारनि लोगोफोर माने कमेन्ट खालामबाय थायोमोन, ओमफ्राय आं दाखालि खावब्ला सेन्टाराव थांनानै फैबाय। सानथाम थाहैबाय आङो, सानथाम माने सानब्रैयानो जादों। फिल्म देखायहैदोंमोन आं, प्रजेक्ट लांदोंमोन खावब्ला सेन्टाराव। थ' खावब्ला सेन्टारनि माने कमेन्ट खालामबाय थायोमोन सिगां, आं खावब्लानि आदा, आं माबानि हग्राजुलिनि होननानै। दाख्लै थांना फैखांबाय आङो खावब्लायाव। सानथाम माने सानब्रैयानो जादों। फिल्म देखायदोंमोन प्रजेक्ट, मोजां मोजां फिल्म देखायदोंमोन। गोदान प्रजेक्ट फिल्म देखायहैलाबायो नालाय, जोंहाथ' आदा दं नालाय सासे, आदा जितेन। बिथाङा गोबां बर' सावथुनावबो पार्ट खालामबाय थायो। थैसोम 2आवबो दं बिथाङा। बिनिनो प्रजेक्टखौ माने जोङो देखायहैबाय थायो नालाय। ओमफ्राय खावब्ला सेन्टाराव थांनानै फैबाय आरो दाखालि लोखि फुजायावहाय। एसे बेरायबायबो खावब्ला सेन्टारखौ, मोजां नांबाय थांनानै बेरायनानै। गोबाव जाबायमोन आं थाङैया, ओमफ्राय दाखालि थांनानै फैबाय आरो खावब्ला सेन्टारावहाय। लोखि फुजायाव फिल्म देखायदोंमोन। नोंथांमोना सोरबाफोर सिनायग्राफ्रा नुदों जानांगौ। आंहाथ' थांलाय फैलाय बेरायलाबाय थादों। आंहाथ' आरो डिउटिया हल सिङाव नालाय, बिदिनो बाहेरायाव ओंखारनोबा ओंखारो, फिल्म जोबबा ओंखारो। ओमफ्राय आरो सिङाव हाबना थायो हल सिङाव। दा कालि फुजायाव बबावबा थांनाय जागोन खोमा, मायाव थांनाय जागोन दायो कनफार्म जाथ'वाखै। थांनाय जायोबा लोगो मोनगोन। कालि फुजायाव मायाव थांनाय जायो मिथिया दा। बहा थांनाय जायो। लोखि फुजायावथ' थांबाय खावब्लायाव, जथायावबो थांदोंमोन। जथायनिफ्राय खावब्ला, जथायावबो फिल्म देखायदोंमोन। दा कालि फुजायावसो मायाव थांनाय जायो मोनथिथ'वाखै दा। थांनो गोनां जायोबा थांसैलाय। लोगोफोर मोनोब्ला माथो हो नोंथांमोन। बिरदाव दैमारि, जायाखैलै फंबाय, जाथ'वाखै। बिराद गोबाव जाबायमोन नालाय लाइभ होयैया, बिनिखायनो माने गोसो जानानै नै दिनै लाइभआव फैनाय जादों। नोंसोरखौनो माबोरै दं खबरा लायनो, लोगोफोरखौ माने साबसक्राइबार लोगोफोरखौ कमेन्ट खालामबानो जाबाय। मोजां मोनदोंबा लाइक हो, शेयार खालाम।
साफा माबा साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोन। गोबाव जाथारबायमोन नालाय लाइभ होयैया। कमेन्ट खालामनायनि थाखाय साबायखर बिरदाव दैमारि। नोंथाङा बबेनिफ्राय नायगासिनो दं कमेन्ट खालामबाव मोनसे। बिराद गोबाव जाबायमोन लाइभ फैयैया गोसो गुदुं जानानै नोंथांमोनखौ खबर लानो होननानै फैनाय जादों। লাইভ মই এতিয়া বৰ্তমান লাইভত আছে ইউটিউব লাইভ। বহুত দিনৰ পিছত লগৰবিলাকো খবৰ লৈছে মই কেনেকা আছে। সেইটো নহয় आं मोनसे दखानावसो दं ओमफ्राय बाजै जायो आरोना मर बौ হয় किबा बायद' হয় बायद' राङाफारा माइनावस्रि राङाफारा माइनावस्रियाव थांनाय जागोन खोमा दै। आं थांनाय जायाबाबो थांगोन आरो राङाफारा माइनावस्रि कालि फुजा जायोना कालि फुजा नोंसिनियाव कालि फुजा जायो नामा कमेन्ट खालामलाय। বৰ্তমান লাইভত অলপ কথা পাতি আছোঁ বহুত দিন হৈ গ'ল না মোৰ ইউটিউবৰ মানে ফ্ৰেণ্ডবিলাক बेसे दोन नाथांखौ आं मोनसे दखानावसो दं दै बाजै माबा मर बायद' হয় माने आब' जायो मुन्ना हटेलाव दिखियाजुलियाव फैयोब्ला बे हटेलाव ओंखाम सोंखाम जाफैनो हागोन ओंखाम सोंखाम सङो रुथि परथा सा सिंग्रा साम'सा बेयावनो मोनजोबो बेयावनो जाफैनो हागोन आरो मर नाम कले फ्रियद खाबो पाब हटेলত मानास्रियाव लोखि फुजा कालि फुजा जायोना मानास्रियाव थांफेराखै थांनायालाय बागानाव जायो थांफेराखै थांनाया माइनावस्रियाव गोदो बाबामोना राङापारानिफ्रायनो फैनायमोननो माइनावस्रि जायनि अबे अबेनिथाय दाथ' मोनथिला जेबो आंखौ एदावबाय थादों दखानिया एदावबाय थादों दखानिया गोबावनि उनाव लाइभआव नोंथांमोनखौ खबर लालायनो मोना गोजोननाय मोनबाय ओमफ्राय बिरदाव दैमारि फंबायाइनिसिम साबायखर सेंग्रा हौवाफोरनिखौ नायालै ने लाइभखौ हिनजावफोरबासो दा लाइन लाइन जासिगौमोन लाइभ नायनाया आंबो बारा गोबाव थाला लाइभआव गुगुनि जादों आं गुगुनि आलु सब बे हटेलावनो मोनखायो जोंना दिखियाजुलि स्टेसन दै मोजां नुवाखैना मबाइलाबो दाम खमि नालाय बारा माने प्लास लाइटफ्राबो बारा साथिया थ' नोंथांमोन भिडिअखौ लाइभखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोननि सापर्ट मददजों आंबो नाजालांबाय थानि 3K कमप्लिट खालामना होदो थाबैनो मालायफोरनाथ' गुन काहा काहा मोनहैबाय आंना भिडिअफ्राबो कन्टेन्टफ्राबो बारा मोजां जाया नालाय बेनिखायनो लासैनो थांगोन लासैनो नोंथांमोनखौ मोनलांबाय थागोन आसा खालामो आरो आं लाइभखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि